चिरांनि लाइमोनफोरखौ लानानै दानखोमसि मोनसे वेब सिरिज मुभि नोंथांमोना बानायनो आखायाव लादों दिनै नैबे चिरांनि काजलगाव अडिशन हाबाफारि लादों मा बुंनो सानो? अर्गें मसन पिक्चार जि फिल्म प्रडाक्शन बिथांमोना जोबोद मोजां मोनसे स्टेप लादों आरोना बे स्टेपजों मा जागोन जोंनि जि गामि सिंफोराव टेलेन्टफ्रा थाखोमाना थायो बेनिफ्राय स्कप मोना बिराद स्कप जोंनो बिराद नागिरोमोन मोनसे टाइमाव स्कपखौ बेनिफ्राय नागिर माने मोनामोन आरोना थ' बिथांमोना गावनि जायगायावनो न' खाथियावनो बेफोरबायदि स्कप मोनदों बेथ' जोबोद मोजां मोनसे डिसिसन लानाय जादों थारमाने बेनि थाखायनो माइकेल दा राजा नार्जारि लिंलिङारा बिथां गासैखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दिनै साबेसे लाइमोनफ्रा नोंथांनि अडिशनाव बाहागो? दिनै टटेल 19 जन दङ बे बिराद खम जादों आरोना बिसिनि खम जानाङामोन आरो जुदि सोरबाफोर चिरांनिबाबो क'क्राझारनिबाबो उदालगुरिनिबाबो तामुलपुरनिबाबो दंबावोबा बिथांमोना बाक्सायाव होनो हागोन बाक्सानि बरमायाव जागोन रेजिस्ट्रेसन जागासिनो दं दाबो अर्गें मसन पिक्चार जि मोनसे माबा दङ फेसबुकआव पेज दं बे पेजाव थांबानो फन नाम्बारखौ मोनगोन बिथांमोना स' फन नाम्बारखौ लानानै कन्टेक्ट खालामबानो रेजिस्ट्रेसन खालामनो हागोन दाबो होनो स्कप दं आरो लाइमोनफ्रा माबायदि आखुथाय दिन्थिनांगौ होनना सानो जेनेबा बे मुभियाव जाय अडिशन खालामो? बे मुभियाथ' हरर नालाय बेनिफ्राय सरि आं माने बे बुस्थुखौ दा खुलासा खालामनो हानाय नङा बुंफ्लांबा दिगदार जागोन उनाव नायबा मिन्थिगोन बिराद मोजां आं फरायबाय स्ट'रिखौ स्क्रिप्टखौ ओरैबायदि मोजां ना मानसिफ्रा नायनानै जोबोद मोजां मोनगोन आरो जायफोरा होगोन खस्थ' खालामनानै फैबानो जाबाय माने बिथांमोना गावनि फिजिकेल इमसनेल डेभेलपमेन्ट एक्सप्रेसन बेनिफ्राय फिजिकेल एपियारेन्स बेफोर गासैखौबो थिग खालामनानै एसे प्रेक्टिस खालामनानै फैबा मोजां गावनिफ्रायबो माबा मोनसे पारफरमेन्स रेडि खालामनानै फैबा बाक्सानि लाइमोनफोरखौ मा खावलायो जिहेतु बाक्सायावबो फैगोन बाक्सानि लाइमोनफोरखौ आं बुंगोन जेसेबां हायो फिजिकेलि फिट थाबाय था दा मानो होनबाथाय फिजिकेला बिराद गोनांथि जागोन बेनि थाखाय बे प्रजेक्टनि थाखाय जेसेबांखि आं नुदों दासिमबो बेनिफ्राय गावबा गावनिफ्राय माबाफोर स्पिचफोर गावबा गावनिफ्राय जिखिनि हायो थारमाने प्रिपारेसनखौ खालामना थाबा मोजां जायो आरो जोङो थारमाने नैबेयाव जास्ट नैबे मोनसे प्रजेक्टनि थाखायल' सिलेक्सन खालामा जाय बिथांमोना सिलेक्सन जायाबो माने लुक्सजोंबो खोथा थायो माखासे लुक्सजोंबो खोथा थायो फिजिकेल एपियारेन्सजों खोथा थायो नैबेयाव सिलेक्सन जायाबाबो बेलेग प्रजेक्टफोरावबाबो मोनगोन थारमाने चान्सखौ इयुनाव दा आंबो इयुनाव सासे डिरेक्टर जानो थांगासिनो आरो बेलेग बेबायदि जोंनि थाखायबो खामानियाव फैगोन उनाव बेनिखायनो अडिशनखौ होनांगौ थारमाने मानसिफ्रा अडिशन मोनसे होबाथाय हयथ' 10टा खामानिबो फैनो हायो गेरेन्टि गैया आरो आं खावलायबाय बयखौबो बाक्सा बरमायाव जाबावगोन आरो अडिशन जाय बिथांमोना दासिमबो रेजिस्ट्रेसन खालामाखै एबा मिन्थियाखै दासिमबो बे भिडिअखौ मोननाय लोगो लोगो नोंथांमोना रेजिस्टार खालामबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना अडिशनखौ होनो हागोन थेंक इउ नोंथाङा चिरां जिल्ला बिसानि सासे आफादगिरि दिनै बाहागो लादों आलासि महरै मा मेसेज वेलकाम नोंथांमोननि चेनेलनि सायाव आङो बयखौबो गोजोननाय हामलायहरबाय जाय हक चिरां जिल्ला हिसाबै आङो बे माबाखौ मोजां मोनदों जितु अडिशन लादों दानखोमसि वेब सिरिज बावहाय जोङो जितु फिल्म लाइनावब्ला जोङो अडिशन लानांगौ बे मोनसे सिस्टेम आरोखि अडिशन लानानै जोङो स्किन टेस्ट खालामनाय मानाय बायदिसिना रोखोम मोनसे टेस्ट खालामो आरोखि बावहाय जोङो ओरैनो बेबायदि मोनसे रोंगौथिया बयनावबो दङ बे रोंगौथिखौ जोङो प्रकास खालामनो थाखाय जोङो मोनसे एडभार्टाइजमेन्ट खालामनानै अडिशन लानाय खालामो आरोखि दा चिरां जिल्ला हिसाबै आंखौ बावहाय लेंहरदों बाहाय आं गोजोननाय मोनदों जाय हक जोंनि चिरां जिल्लायाव अडिशन जादों मोजां जाथों बयबो जोंनि बे सेंग्रा सिख्लाफ्रा एसे दावगाथों लोगोसे गावसिनि जि एकाडेमिक बेजों थांफाबाय थानांगोन आरोखि बुस्थुआ जोङो जि सिस्टेम दङ बे सिस्टेमा जेरै बलिउड बेफोरावबो जोङो मोनसे ट्रेनार मोनसे NSD लाइन बा बहुत टेक्निकेल लाइन दङ बेबायदि मोनसे कर्स फरायनानै बेबायदि दावगानायबो दङ जोंनि बर'आव दासो टेक्निकेल बहुत दावगागासिनो दङ दा बेखौ जोङो बर' जाथिया एसे अनसायगासिनो दङ एसे फरायनाय लेभेल बे ट्रेनिं मोनसे मा
होनो बेखौ कर्स लाइन बेफोरबायदि लानानै जों दावखोगासिनो दङ दा टेकनिकेल लाइनावबो बहुत मोजां जाबाय आङो बेखौ साबायखर बावो जोंनि बर' जाथिखौ जों कालसारखौ जिथु दावगा होनोब्ला जों मा खालामनांगौ टेकनिकेल लाइनजों आरोखि बे आं बे चिरां जिल्ला हिसाबै आं बेखौनो वेलकाम खालामबाय दिनै जोंनि चिरां जिल्लायाव दि बिदि मोनसे अडिसन लादों वेब सिरिज दान खोमसि बेखौ लानानै आरोखि दा थेंक इउ आं बेखौनो बुंबाय सावथुन मुलुगनि गेजेरजों गावखौ माबायदि जिउ राहा दानायाव सुंथायो होनना सानो बावहाय जेनेरेलि ओरैनो सावथुन मुलुगाव मोनसे पपुलार जानोब्ला मेनलि मोनसे ड्रामाटिक मोनसे लेभेल कर्स थानांगौ बे हाइ लेभेल गोजौनिफ्राय होमब्ला जोङो बाहाय जोङो नुयो ओरैनो जेरै हलिउडफ्राव बलिउडफ्राव बेबायदि मोनसे टेकनिकेल लाइनजों कर्स फरायनानै बांसिन थांनाय नुयोमोन गोदो दा खिन्थु ओरैनो जेनेरेलि सोरबा पाब्लिकफोरखौ लालाबायनाय माने बहुत खम आरोखि मोनसे टेकनिकेल लाइनावसो लायो दा बेजोंनो लोब्बा लानानै माखासे जोंनि जे मोननांगौ बेनि एगेन्स्टै नोंनि मोनसे एग्रिमेन्ट सिस्टेमजों बे बुस्थुखौ गावखौनो माबाना लांनो हायो आरोखि आं जोबोद मोजां मोनदों बेयाव फैनो मोननानै फार्स्ट टाइम फैदों आङो बेयाव फैनो लाइमोनफ्रा दिनै अडिसन होगोन माबायदि बाहागो लानानै माबायदि गावखौ गावनि टेलेन्टखौ देखायजानो लुबैयो मोजांखौनो देखायजानो लुबैदों जाहाथे बयबो मोजां एक्टिं खालामनानै सेलेक्ट जायो गोदान एक्ट्रेस महरै बाहागो लागोन गावखौ माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों स्पेसियेलि आदा माइकेलखौ थेंक इउ होनो सानो माने आदायासो आंखौ लेंहरदों नालाय बेयावबो बिराद मोजां मोनदों आरो एक्टिं खालामनानै माबायदि रल जागोन आंनिया बेखौथ' आङो मिन्थिथ'वा स्क्रिप्टखौबो आं नायनो मोनाखै लाइमोनफोरखौ मा खावलायो मोजाङै होदो बयबो अडिसनखौहाय आरो जाय जाय नोंथांमोना बेयाव होनो मोनाखैना चिराङाव बाक्सा थांनानै 5 तारिखआव हैबानो जाबाय नोंथांमोना अडिसनखौ थेंक इउ